जों तिप्रासा वान सौ लायो एडिसी माने तिप्रासा जे तो माने एरिया ओखेना तो माने आसु रू काम खाइजे जे गुबुन दफानि जेनारेल एरिया तंना इनखेना आसु बरनि एलाकाव बा आसु रू दक काम के सना जात जिनि एरिया ओखेना तानि आसुनो रू दक काम के सना जाया हनै गोबां माने जों कखना लायो गफारि जों ताबो नायनो लायनाय जिनि तिप्रासा एरिया निबिसियोनो जे रूट सनाजामनो कन्स्ट्रक्शन बननो जों ताबो नायवि नायलायनाय सो अमो रोड ताबोगनो सनाजाबाय दरो ताबो रिसेंटली नो सनाजागोन खमो लोकेशन के नसिनि किल्लाओ नो ओंखेनो ओंखेनो जों तुमाय सालायनो नाय तानि तिप्रासा एरिया वो आसु रोड काम के सनाजाया जे जनरल एरिया गुबुन दफारनि तमनि जागाखौनो तानि आसु रोड काम के सनाजा हाय रेबा बननो फायदि जों ताबो नायलायनाय नायदि जों खोनालायबो ओ रोड नि खोनामानि बैनो सोंनाय रोड नि खोनामानि बसिं खोनाखा किन एमसी हाय माखौसो माखायनै बनि बाजेट हिंदहि खोनात्रंगो पिया केबो ठीके साइमेनिया बासो 250 बासो 300 बासो 200 बा ठीकरै पिया सनाजाखौ जों नायनि थांखोनो जेरो जागा नुक जागै तमनिखोनो 1 एमसी फानो जिकाया दो एमसी 3 एमसी का 1 एमसी पास काया नाय र आधा एमसी सिंनाय अमो तैखेसि रोड जिनि एरिया ओंखोनो सनाजागै थाङो जिनि तिप्रासा एरिया ओंखोनो सनाजागै थाङो जे अमो तानि बांगा के सनाजाखना जिनि तिप्रासा एरिया ओंखोनो तानि बांगा सनाजाखना अमो नोंनो गयतोंना रोड खलाव जाखोनो तानि मा खायले हुमाले अमो ओंखोनो कमप्लेन सकलहां कमप्लेन खायबैले हां कमप्लेन खायले हां माने नो अरो जागानि जे साकान तंनाय ऑफिस लेवल तंनाय बरावनो फायबै जे खायफैबायले हा जे खायफैबै नोंखो ताक खोनावै दङ अमतेवाइसनो हायना हाय सनाजा फैनाय होनै नों नुगै दंना गारि दाग चाका गारि गुटी दाग समसि नुजागै दंसिबो पुरा नो गदगादा पुरा स्मूथ उंया मेशिन बायसि खायनि थांखांखनो बेलायनो स्मूथ उंवानि नांमानि तिया हाय फनसि स्मूथ सिंया गुतु काटाखे गुतु कासाखे गुतु खाताखे स्मूथ सिंया अमतैखेनो जिनि और जागने रूट सनाजागै थां ओंखेनो इनखे कक ओंखेनो अमाइखे जों मा सालायनाय तानि जिनि एरिया जिनि तिप्रासा तंमनि एरिया ओखेनो रूट हामिया ओंबा तानि गुबुन जागा माने जनरल जागा कुरंखेनो तानि रूट काम ओंबा थिगनो जनरल एरिया वो बाजेट गोबां को फानो फायमानो माने सामों गोबां को फानो फायमानो बो नि थानि बाजेट थानि वो उङै फानो मानो पिया जे बाजेट फायमानि फानो तानि तिप्रासा एरिया ओखेनो आसु रोड कंडीशन द जे बाजेट नि मते तानि सनाजायं थांबा कायसेनो कक सानो थांखांखनो पब्लिक चेतना करै बस मेन कंखनो गुबुन एरिया ता गुबुन दफानि बरक ता वानजि दफानि बरक रंखनो जों साय बेलायनो चेतना बांकु हानि बांनि बरक कमप्लेन र बेलायनो खायकुगु जिनि एरिया कायसे सामु सबायखे बुसु बाजेटनि सकफाय बुसु लामाबो बुसु एनसी नि सकफाय बाहायबो बुसु वारनि सकफाय जों चेतना दे खायलायतेमा जों आसु बत्रंनो तै जों सालाया जों चा नंलाय थासाखे मालाय कक सालायफोर फन ता साना उ फनाले हायफो उ फनाले सकफो उ फनाले इंफो ब ताहिरमसे इंटरेस्ट जाक तंनायबा जिनि एरिया न बाखे डेभलप फायने जे बाजेट फायमानि बाखे सामु कांफोर मा तांना बहायरनो तै मों साफानो जों सालायमानि करै हानि माने चिन चेतना करै केबोनि बाङैनो जों पाब्लिक र कमप्लेन रयानि बाङैनो तमा ओंथा जे अर कन्ट्राक्टर तंनाय दक बरक अमहाय केनो जे बाजेट फायमानि जे मसनानि नांमाने बस सनायाखे रां चावानि ओङै थाङो ते जों पाब्लिक चेतना करै हांखनो जिनि लोकल नि जे नेता तंनाय जे नायकल नाय बरबो हायनो सिरिं अम मा हांखनो सिरिं केनो ओङै थांबाय बायबो कोनो फानो कमप्लेन रया कोनो फानो कतगलिया दानि अमस माय तंमनि बाङैनो जों पाब्लिक जदि चेतना तंग हा पाब्लिक जदि कमप्लेन रय तंग हांखनो नेता तंनाय रबो ओंराय यानाय बरब तानि बुट नांगो पार्टीनो स्ट्रं खायतंनि नांगो बरब बुट नामनि बाङै जों जदि पाब्लिक हांखनो ओंनाय कने दिया कुबुनो नाय हांखनो ता वान जि दो फानो नाय हांखनो बरब ओंखनो ता मोले बरब ओंखनो पाब्लिक से चेतना गोबांबा बरबनि नेता रबो आसो लोकल नेता रबो खायरेक बाया ओङै थाङो आन मं सामं काम खे मा खायकु बरनो खनो
हानमान लामारो काहाम उनको जिनियर एरियाव खेनो जों चेतना करिनि बाङैनो जों कमप्लेन रया सिरिं सिरिं हाय नायै दङ सेल्फि साइके हानि बाङैनो जों खेनो अमाहाय ओङै थाङो जों अमाहाय कवरनो तैबो जों आसो सालाय जाया ओङै थाङो आसो लामा बाजार काहाम के सफायनि नामनिसि बमाहाय ओङै था अमाहाय के रोड हामिया नुगुइ दंखानांके दिनै अर जागाव कमप्लेन रजागमानि बायसि अमाहाय के खुरसावै हायनो हाय तेवाइसे मास नाफिने तेसा माखायफिने फैने खोनावो माखायफिने फैन खोनावै दङ ओंखेनो दामो अरनि लकेल बरक रक कमप्लेन रबायमानि बायसि अमाहाय ओङै दङ अमाहाय केनो गोबां मा जागा बुसुक गोबां जागा तिप्रासा एरियाव बुसुक गोबां जागावनो जोंनि बर' र कमप्लेन रयाखै दं खाना मुंसाफानो चेतना करे खाकायाखे बुसुक गोबां जागाव उंतुइ दंखाना वान सावैनायले हानि बांनो जोंसि तामांनाय जोंसि चेतना गोबां अमाहायरावनो तैवै निजिनि एरियाव बुसुक गोबां सामुं सफाय दं बुसुक बाजार सफाय दं बमहायबो थुं पारे निजेसि मा सालायनाय नों आंसि जेफोर तंलाय पार्क तंलाय चानुंलायफोरबो तंलायने ह चाचाखौबो तंलायने आफरफानो मा सालायने जों बेलाय निगुनु खायो अमाहाय कनो ओलो सालायने अमाहाय कनो ताबो सालाय आरो हनो फिया अमाहायनो जों सालायनि नाङै दङ तेलका सालायने इंखे तेलका फालतु कौसो जों सालाय दं हा फालतु कौ मुं साजागलायबो जे नांमानि कौ इंखेनो अमतिरंनो अमाहाय केनो जों नायखलैनो जों मा खायलायने इंखे जों चेतना गोबां मांलायने इंखेनो जोंनि जागाबो बैनोरनि हायखेनो गुबुन दफानि बर'रनि एरियाव हायखेनो जोंनि जागाबो गोसों गाहाम खेनो ओङै मा थांनाय जों जदि पाब्लिक रक चेतना दङ कमप्लेन रनि रोंहां खेनो स हामबाय नोंबो सिमान खेना